लामसोगो तिनि भिडिअ तिनि नंबाय काताल भिडिअ दिफायके तिनि जों सामलायनो बबाके जों इन्ट्रो एडिट खालायै सिनि इउट्यूब भिडिअ ओरैनो हायगोबा फेसबुक नि शर्ट भिडिअ हायगोबा इंस्टाग्राम बको जों बबाके इन्ट्रो थेपानानै गोना जों इन्ट्रो जों गोबां दानो कपिराइट फ्रीनि जों डाउनलोड खालायनाय मोनो आइफोरनो जों उलंखाय सिंदो प्रब्लेम फनो मानको जों निजिनि याक बाय सारामबै एडिट खाय थेपाय में आबंखाय तेसे जुदा आबो केनो कुनु खायमिया निजिनि भिडिअ न हिमानंगो नादि जों आबनो बबाके जों जे मानतै न बबाके एडिट खायनानै नादि जों इन्ट्रो एडिट खायमै जों दमो जेकुनु एडिट खायजानाय एप्स दिन हाबदि न पाव डाइरेक्टर काइन मास्टार आबो हानि बिसिंगो न बेसेबा यूज खायबियो खायनोबो गाबोन बिसिंगो जे बेक्टर जे खायमातै खायदिंगो नादि आनं तिनि फुंनो बबाके काइन मास्टार तै इन्ट्रो न एडिट खायनानै नादि इन्ट्रो एडिट खायबै जों अतम पुला जेकुनु र अरलेयर थांगै जों र मीडिया हाबै जों कायसा पिक्चार फनो सिलेक्ट खायमाना नायखा आरो पिक्चार सिलेक्ट खायनानै इमेज फायखा जों र अल तेरो इमेज दंग और आं जे कलर न मुसमन रिना नायखा मग जों काइन मास्टार न होते फ्री मानुका और मनो नाखा ओंखा आं नाखा नादि मबसो ओंखाय नादि और जों बसो सेकेन्ड नुगोन 4.5 और सेकेन्ड नुजगो 4.5 सेकेन्ड जों मन टेसे कल खायनाय टेसा यांगो सिनै लगे थांदि जे नोंनि निमुसुंति खायनिगो बिसिबो कल खायदि इन्ट्रो न कल खाया 6 सेकेन्ड दं बिसिंगो दंगो ओंखा आं 5 खायका कपिराइट फ्री म्यूजिक जों एड खायमनो काइन मास्टार नि होते फ्री दंगो ओंखा और नादि अले और जतो किसु माननाय नरक और बिसिंगो नरक तेबो सैना रक टेक्स रेडी नक चैनल मुंखा नर आं चैनल मुंति काय फुंनाय क्लाइसा नर फुंनाय बेसि कुतु बिया ओंखा आं बसो मानथे जे मानसो फुंनाय दंनो नमो हागिर कापर जों तम म सिगे जों मन चेंज खायमनो चेंज खायबै को फोन सिंदि अपरे जों बबा हायनो रिनानि जों फेवरेट ओंखाय को आम का स्टार्ट सिनो दंखा आं जे सिलेक्ट खायमो जों टेक ओ एंड्रॉइड 5 जों टेक को मा सिलेक्ट खायनाय मोन ओंखा आं और फेवरेट मन रिजन कायसे मन टिक सिनो दिखा अपरे यां किनार टिक दंग और रेडी गां थांगा नादि ओंखा मन ता नों बबाके फायनानि इन इनफरमेशन आउट इनफरमेशन जों जतो रिमानु ओंखाय नादि कसार खादिसना आं ओंखा रिखा ओंखा पर जों मन इन एनिमेशन माने पुला फाइबर बबाके फायनाय गां और सिलेक्ट खायका और नौ चूज खायनाय दि बबाके रिना मुसुं जेनाव रिना मुसुं दिनादि गां मोहाके रिना मुसुंगो मोहाके फनो गां और कुसु ते बनाय नेकना गां मन तनसिना ओंखाय आं ट्रेक फायनाय ते स्पीड फायनाय जों मन नाय रिमानो गां ट्रेक फायनाय दिसना आं तुलाय दिसना ओंखा और बैक दिसना ओंखांगा इन एनिमेशन ता आउट माने पाइप बबाके नुनाय ओंखा मन बां समान खायनानै जे टेक्स मन आबन जों समान खायनानै जे जिनि बैकग्राउंड नि बै समानखाय इंगे नाखा ता नायनि संखिजा पेला फाइन लागेना इमोगे फाइन जों टेप कलर पे म्यूजिक रो टेप मानु पाइप बार के फाइन जाके रांग और सिंना हांगेनो आउट एनिमेशन हाबुनाय आउट एनिमेशन हाबो और थे दिना रोनो अपरे जों लास्ट सरी नायनि और सेम समान करिका अपरे जों ताते पेला खायनाय लागोना मयके नुजाखा न पाइना फुबते मयके नुजाखा जतनो लास्ट पाइप जतनो नुगजें थं के जों और टेबो लुगुरक एड खायमानो गां चैनल लुनो काहे एड खायनाय गान फुरु काहे नाखा गां मनबो समान खायनाय और समान खायनाय गां लास्ट किसा दंग आबनो बारा खायनावै समान खायनासनै नादि म फटो संखायमो जों त फुरु एबा टेप मा खायनाय टेप खाय जों र इको किनार सिनै और नों जे रिना मुसुं जारि दिं गां खरो रिना मुसुंगो ओंखा ताबु मन बो सेम न इन एनिमेशन तै आंनि आउट एनिमेशन सेम न रिना मन आं तांको समान समान फायना बुझो जतन गरि दिखा नमो हिंखा जों दाउल टेबो एडिट खायते थेबे मानो जों सब्सक्राइबर आखै यूट्यूब लुगु रक बाबो थेबे गां यूट्यूब लुगु काहे थेबे फंसिना बबाय गरिनानि नादि आं यूट्यूब नि इंस्टाग्राम ट्विटर फेसबुक नि लुगु हाका आं मनबो जिबन खायरिउइ आं सेम खायरिने बरबाय इन एनिमेशन ते आउट एनिमेशन न गरि दिखा और इखिन तम इन एनिमेशन फाइका अपरे और बसं रिजनाय अपरे आउट एनिमेशन फाइका और बो सेम असो रिजनाय गापर जतनो गोहा ता जों म्यूजिक रिना खारि मन नादि मके नुनाय जों सब्सक्राइब एन्ड फॉलो निबो रिमानो सैयै रिनाखाय ओंखाय असोंगा गापर मन बथे समान को लगिनानै बरय बसखाय यां बसखन केसे नाहनाय ओंखा जतन समान का दाना जतन समान का फायनाय ए जतन समान फायका ते जों टेबो थेबे मानो निनि सब्सक्राइबर नि जे सब्सक्राइब खामनि बेल आइकन आबरन जों र रिमानो ओंखानो सब्सक्राइब खामनि बेल आइकन दंगो गाबनो सब्सक्राइब खामनि बेल आइकन हाका गाबनो तम पुलेसं और म बैकग्राउंड रिमूव खामबगै और जों नादि कुरुमा किबो मासिना एबार अपरे जों मनो यांगो टेप खालाय इनेबल खालाय माननाय ओंथांगा जों म टिके सिजाखौ आबनो सिजांबो जों मनो yang सात तलन हादि अपरे yang सात पुयां ते तुरि
जों रो जे नि कालार गो जों थिगैना रो थांका ngtang mono ang tam chikon tete khairunai mono arono resinai ko ganano tanai nai mo butui black ni lagena ngkha mo mono bujung tak mo ba kana jeng tam mo ti jama phone gang phlo dia mono si bar khaisi nai bar khan bui oro sindi apor jong ro trimbo 3D apor yango trim right to sindi uklongni karn thane ko uklong pai bikha mono bujung tak in animation out animation sem dinai ga out animation bo sem no dinai tang jukan somang ka phane bugui tang nai di te pela khanya kna sing ngkha ang ka jeng taw music themna themno music themna bugui jeng ro already na hajan ka bor khane mana na hajan ka norok na hamano ko habdi ora habui kabangma tongo na hamano no je khana khana nai mono gawor ka sele khani kana kan mo kan martan hamano gang mo kahna haka ngko mo tabuk jeng besatina hanai abuk mono gang sotina hajanai gabor jeng mo kat khane bugui yang phadi or trim dong kentis no mo oro ekbar sindi abor trim right no riding ga jeng yang uklong joton kan khane singa joton soman ka ta jeng pe pele khane legena inge mo hinga ngano apru painga tamo ro jeng save di haika export dongo o singa no ro save as video jeng ro 4K jeng ro select laina di gang 140 p odi sinai yango frame rate 60 to na sinai ngai jeng mo apru save as video dekhne simo gallery ingthang sinai ngai tini video asam nok saima kana boba ke jeng intro chikon saja normal kai boba ke jeng intro sanmani kono buni copy khaya gari noro channel kata subscribe tebo tek video update mana bui paitho jotona hambai।